एक नम्बर ना बरिया नोंथाङालाय बिराद साबैसोनां वाव सुपर ना बरिया बरिया नोंथांमोना गिरखौनो रोङो ना रोङा एसेसो रोङो ने सोलोंनांगौ आब'आ नोंदों दा ओरैहाय ना गिरखौनो रोङा रोङो खननांगौ गित ने आब' ने आब'आ एसे मोजां खनदों ने नोंलाय नाया गित नोंलाय हायो दा बरिया ओरै हायनो हाया गित खननो हायो सोलोंनांगौ नै आब'आ एसे मोजां खनदों ने नोंसोरबो सोलों दे